Hello friends, बरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा लोगोफोर जों बाव सावरायगोन बेनो जाबाय BTC नि साख्रिनि एपइन्टमेन्ट लेटार एबा थिसनथाइ बिलाइखौ सरकारा इलेक्सन सिगां होनो हागोन ना हाया। जेरै गोदान सरकाराव टेट एलपिइउपि भेरिफिकेसन खालामगासिनो दङ। फाइनाल रिजाल्ट ग्रेड 4 आरो लोगोसे एचएस नि एग्जामनि रिजाल्ट आरो डिग्री ओंखारखाबाय बाइबा टेस्ट माब्ला खालामगोन। BTC आव CMAAA एबा आसामनि लन स्किम 2 लाख रांखौ माब्ला मोनगोन आरो अरुणोदय मोनग्राफोरा 8,000 माब्ला मोनगोन डेट फोसावखाबाय। दा बेखौ जों बाव सावरायगोन। दा बेखायनो भिडिअखौ नोंथाङा नायजोब हानायसिबां लाइक खालामनो दाबाव, कमेन्ट्स खालामनो दाबाव आरो लोगोसे बबेनिफ्राय नोंथांमोना भिडिअ नायदों बयबो खनसे कमेन्ट्सखौ नोंथांमोना खालामबानो जाबाय। दा गोबाव खालामा जों थांग्रोनो फार्स्टआवनो आसामनि स्किम बेनो जाबाय CMAAA लन एबा जों बेनि रांखौहाय माबोरै मोनगोन जों बेखौ थांग्रोनो अफिसियेल वेबसाइटआव। जों फैबाय CMAAA लन बेनो जाबाय आसामनि स्किम आरो बे जाबाय अल आसाम मोनगोन लोगोसे BTC आवबो बेखौ हरनाय जादों। दा बेखायनो BTC आव थांनाय बाराव सेकेन्ड चान्स होबावदोंमोन जायनि जाउनाव इन्टारभिउ होनो। दा बिथांमोना जायनाखि केन्डिडेट्स गोबांथार कमेन्ट्स खालामगासिनो माब्ला मोनगोन बे रांखौ। दा सिमा फोसावखाबाय 2 लाख रांखौ नोंथांमोना फार्स्टआव खनसेनो मोना 1 लाख मोनग्रोगोन आरो बे मोननायजों नेक्स्टआव खामानि मावबा नैबे 1 लाखखौ मोननो हागोन आरो बेनिफ्राय 50% खौ नोङो फ्रि मोनगोन आरो 50% खौ बेंकजों लेनदेन खालामनानै नोंथांमोना बेखौ उनावहाय सुख'नांगोन आरो मोननाय लोगो लोगो सुख'नाङा नोंथांमोना लासै सुख'नांगोन टाइम होनाय जागोन सरकारा। दा बे रांखौ माब्ला मोनगोन बेनो जाबाय 1L खौ माब्ला मोनगोन आरो जायफ्रा 1L मोनखांबाय सेकेन्ड किस्ति 1L खौ माब्ला मोनगोन गोबांथार कमेन्ट्स खालामगासिनो दङ। दा नायदो सिमा दाखालिनो फोसावबाय 6 फेब्रुवारि जानाय लोगो लोगो बेखौ LAC वाइसआवहाय सोग्रोसिगोन। अके माने सासे MLA नि समस्तिनि आन्दाराव बेखौ सोग्रोगोन। फार्स्टआवनो गुवाहाटियाव सोग्रोसिगोन बेनिफ्राय लासै फैनानै जोंनि BTC आवबो रांखौहाय सोसिगोन आरो जायफ्रा रां मोनगोन नोंथांमोना मेसेजबो मोनखागोन आरो नोंथांमोनखौ कलबो खालामनो हागौ। दा बेखौ नायनोब्ला नोंथांमोना गावनि प्रफाइलाव नायनोबा नैबे लगइन आपआव थांबानो नोंथांमोना नायनो डिटेल्सखौ हागोन आरो। दा सोर मोनगोन दा बुंनो हाथ'वा नाथाय जायफ्रा सेलेक्ट जादों नोंथांमोना बेखौहाय जायखिजाया फेब्रुवारि 20 सिगांनो मोनगोन मानोना 20 फेब्रुवारि उनावहाय AMCC नांनायनि चान्सआ दंखासै मानोना एप्रिलाव इलेक्सन दङ। बेखायनो गासैबो फाइनान्सियेल एसिस्टेन्स एबा राङारि अनसुंथाइखौ नोंथांमोना फेब्रुवारि दानाव मोनगोन। जेरै दायो सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 रांखौबो दायो होगासिनो दङ। दायो होगासिनो दङ चेकबुक सिफायगासिनो दङ। चेकबुकआ एसे टाइम लागोन बेंकआव होनाया जमा होनाया लासैनो नोंथांमोननि एकाउन्टआव 10,000 राङा मोनगोन आरो बे 10,000 मोननानै नोंथांमोना नेक्स्ट किस्ति 25,000 बेखौबो मोनगोन नाथाय बेखौबो सरकारनो नैबे 25 निफ्राय 50% नोंथांमोना हरनांगोन एबा 12,500 रांखौ नोंथांमोना गथायफिननांगोन। नाथाय नैबे 10,000 मोनस्राबाय आरो 12,500 खौबो मोनस्राबाय नाथाय नैबे 25 निफ्राय नोंथांमोना नैबे 12,500 खौ हरफिननांगोन आरो बेखौहाय नोंथांमोना मोननाय लोगो लोगो नेक्स्टआव बेबायदिनो 50,000 बेबायदि मोनलांबाय थागोन लासैनो माने बारायलांबाय थायो आरो। दा बेखौ जों मोनथिबाय। दाना फैबाय अरुणोदय। स' गोबांथार कमेन्ट्स खालामदों अरुणोदय आं बेखौबो नोंथांमोननो फोरमायखानोसै बेनो जाबाय 8,000 सासेयावनो मोनगोन बेनो जाबाय नोंथांमोननि अरुणोदय। दा बे रांखौ माब्ला मोनगोन बेनो जाबाय जोंहा 20 फेब्रुवारि। अके स' 20 फेब्रुवारि जानाय लोगो लोगो नोंथांमोननि एकाउन्टआव 8,000 रांखौहाय मोनसिगोन आरो जायफ्रा गोदान एप्लाइ खालामदों नोंथांमोना जुदि पर्टेलाव DMLC एबा पर्टेलाव एप्रुभ जायोबा नोंथांमोनाबो बे 8,000 रांखौ मोनगोन। दा बे 8,000 खौ ओरैनोथ' सरकारा अरुणोदयनो 5,000 रांखौ होगोन होनना बुंदों नाथाय 3,000 बे जाबाय स्पेसियेल गिफ्ट बैसागुनि बेखायनो 8,000 बियो जाहैगोन आरो। दा MCCआ जोंहा लास्ट उइक फेब्रुवारियाव नांसिगोन बेखायनो फैबाय दा साख्रिनि बाथ्रा। दा साख्रि होनोबा जोङो BTCनिखौ जोङो रायखांनांगौ जागोन मानोना आसामा जेरै खोथा होदों साख्रि होगासिनो नाथाय BTCआ दासिमबो होनो हाजोबाखै। दा बेखायनो जों थांसै दायो BTCनि अफिसियेल वेबसाइटआव। स' दानिया गोबां नेबाय थानाय बेनो जाबाय BTC आपडेट। दा गोबां लाइमोनफ्रा आसा खालामदों जे गोदान सरकारखौ साख्रि होगोन होननानै। थांनाय बारावथ' BCDC आरो लोगोसे फरेस्टखौ थांनाय बारनि सरकारा होलांबाय। दानिया गोदान सरकारा माखौ होगोन गोबांथार जोंनि इयुथ्सनि गेजेराव सोंनाय फिननाय जागासिनो दङ आरो फाइनालि CSB आबो गोदानै फर्म जाबाय 1 इयारनि थाखाय होग्रोदों। दा बेखौ नायोबा टाइमा जाबाय 1 इयाराव बिथांमोना साख्रिखौ होनांगौ। बेखौ नायोब्ला जों 1 इयाराव साख्रि मोनगोन नाथाय माब्ला मोनगोन दा बेनि गेजेराव जोङो एनालाइज खालामनोसै मानोना गोबांथार आपडेट नेगासिनो दङ। ओरैनोथ' अफिसियेलि बिथांमोना दासिमबो बुंनो हायाखै जे साख्रिखौ माब्ला होगोन नाथाय जोंनि मिडियाफ्राबो सोंनो रोङा जे BTC ग्रेड 3 ग्रेड 4 साख्रिखौ माब्ला होगोन होननानै दासिमबो सोंनायखौ नुनो मोनासै। दा जियानो जा
जों नैबे एलपि आरो जों इउपिखौ जोङो सावरायग्रोनांगौ जागोन दा एलपि जोंहा बे जोब्बाय भेरिफिकेसना इउपि आरो बर्ड पेपारा जागोन 13 फेब्रुवारिसिम बियो जागोन अब्ला 13 निफ्राय 7 डेज टाइम दङ 20 फेब्रुवारिनि उनावहाय एमसिसि नांगोन नालाय बे 7 डेजनि गेजेराव सर्टलिस्टिं खालामनानै फाइनाल मेरिट लिस्टखौ सरकारा गोसो दङबा होनो हायो आरो बियो चान्सआबो दंखायो जे बियो इलेक्सन खाथियाव बियो जयनिं जानाय मेरिट बेसिसाव चान्सआ दङ बेनो जाबाय टेटआ आरो बे टेटआ सिएसबिजों जेबो लेनदेन गैया मानोना बे जाबाय एडुकेसन डिपार्टमेन्ट बेखायनो बेखौ थाबैनो साख्रिखौ होनो हायो टटेल पस्टआ 984 आरो बे जोबनाय लोगो लोगो जिटि आरो पिजिटि पस्टनि एप्लाइ जागोन पस्टआ 1000नि खाथियाव दंबायदि खोनादों दा बे नेक्स्ट लेभेल जाहैगोन आपडेटआ दाना फैबाय जोङो सबसे फार्स्ट फैनाय चान्सआ बेनो जे फार्स्ट रिजाल्ट फैनाय चान्सआ जाबाय बेनो जाबाय जोंहा ग्रेड 4 साख्रि 193 बेनिफ्राय 275 पस्टआ दंमोन टटेल नोंथांमोना बेखौ नायोबा 468 पस्टआ ओंखारो दा बेनि रिजाल्टखौ सरकारा गोसो दङबा होनो हासिगोन मानोना बा अनलि बायबा टेस्टल' जादोंमोन आरो बे केन्सेल थाङाखै दासिम बे केन्सेल थाङाखै आरो केन्सेलबो थांनाय नङा नाथाय ग्रेड 4 नि रिजाल्टखौ सरकारा होनो हायो दा जोङो सरकारा जुदि होयोब्ला सरकारनि आखायाव जायखिजाया 20 फेब्रुवारिसिम मोजां टाइम दङ बेखिनियाव माने सरकारा ग्रेड 4 साख्रिखौ डाइरेक्ट मेरिट लिस्टखौ होनो हायो आरो जयनिंखौ खालामनो हायो मानोना बिनि प्रसेसा सर्ट प्रसेसमोन जेरै अनलि बायबा टेस्ट लानाय जादोंमोन आरो नैबे 193 आव डिग्री पासआबो साख्रि मोनगोन इलिजिबोलखा नाथाय 275 आव एचएस पाससिमल' क्लास 8 निफ्राय मोनगोन बियो रोखाखा माने नटिफिकेसनाव लिरनाय दंखायो दा जों एनालाइज खालामबा ग्रेड 4 हमना ला बे ग्रेड 4 जिनोखि नोंथांमोननि ग्रेड 4 साख्रिया माब्ला मोनगोन दा ग्रेड 4 साख्रिखौ जों डेट एनालाइज खालामबा 14 बेनिफ्राय 15 आरो 16 फेब्रुवारियाव बियो जुदि सरकारा होयोब्ला थ' होनाय चान्सआ दङ देन बेनिफ्राय एमसिसिनि सिगां जइन बेक खालामनो हायो दा जइन खालामनायाव हमना ला 10 निफ्राय 15 डेज लायो नालाय टाइमखौ होनाय जायो नालाय अब्ला एग्जाम्पल जुदि 15 फेब्रुवारि होयोब्ला जोङो एमसिसिनि सिगां 10 डेजनि गेजेराव जों अफिसाव जइन जानो हायो एमसिसिआ हमना ला 27 बा 26 बा हमना ला 28 फेब्रुवारि नाङोबा बिनि सिगां अफिसाव जइनिं खालामनो हायो ग्रेड 4 खौ दानिया गोबां सोंलायगोन एचएस लेभेला मा जागोन थ' जों जिनोखि कन्डिशन नुनायाव एचएस लेभेल आरो डिग्री लेभेलनि जइनिंआ इलेक्सन उनावसो जागोन बियो इलेक्सननि सिगां जानाय नंखाया नाथाय मोनसे चान्स दङ बे जाबाय एचएस लेभेलनि टेकनिकेल आरो लोगोसे नन टेकनिकेलनि रिजाल्टआ रिटेनआ बियो फैनो हागौ एबा फैनो हायो जुदि सरकारा खामानि मावोब्ला दा सरकारनि आखायाव गासैबो थागोन जे सरकारा मा डिसिसन लायो मा इनिसिएटिभ लादों सिङावहाय सिएसबिआ मा सावरायदों बे उननि बाथ्रा नाथाय जोंनि जिनोखि एनालाइज खालामनायावसो जों बुंदों जे एचएस लेभेलनि टेकनिकेल आरो नन टेकनिकेलखौबो रिटेननि रिजाल्टखौ होनो हायो जुदि होयोब्ला हमना ला जास्ट 14 एबा 50 नि गेजेरावबो बिथांमोना गोसो दङबा होनो हायो आरो जुदि सरकारा गोरा थांखि लायोबा आरो जुदि रिजाल्ट होयोब्ला एबा ग्रेड 4 खौ जुदि हमना ला बे ग्रेड 4 खौ जुदि साख्रि होयोब्ला थ' इलेक्सनाव कारेन्ट सरकारा गोबां प्लास पइन्ट थागोन पजिटिभ थागोन आरो बेखौनो जोंनि लाइमोनफोरा इयुथ्सआ हास्थायदों इलेक्सननि सिगां ग्रेड 4 खौ जइनिंखौ नांगौ बायदि गोबांथार कमेन्ट्सखौ जोङो नुनो मोनदों दा बयनिसिमबो बेस्ट अब्ला थाबाय गोसोखौ नोंथांमोना नार्भास जानाङा समजों लोगोसे गासैबो थिग जागोन दा सरकारा गोदानखाय एसे टाइम लागोन प्रसेसा बाट जों आसा खालामदों बे ग्रेड 4आ जेब्लायबो माने फैग्रोयोब्ला मोजां जागौ